गिबियावनो गासैनिसिमबो धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमा, बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै लाइमोन आफादाबो मोनसे सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलखौ जोङो मोनसे आयदाखौ बिथा खालामनानै लानाय जादों, बर' माहारि थांना थानायाव बाथौ धोरोमनि गोनांथि आरो लाइमोनफोरनि मावनो गोनां बिबान। बे आयदानि सायाव जोङो सासे फुंखा सुबुं महरै लिंहरनाय जादोंमोन। बिथांनि मुङानो जाहैबाय एहेम बोराइ हायनारि। बिथांखौ जोङो लिंहरनानै दिनैनि हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों। जोंनि थांखिया जाहैबाय जे हारि हिसाबै जोङो थांना थानायाव बाथौ धोरोमनि माखासे सान्थौ सानस्रिफोरखौ फोथांनानै लाखिनांगोन आरो बे बाथौ धोरोमनि सान्थौ सानस्रि खौनो फोथांनानै जों हारि हिसाबै थांनानै थायो। बेनि सायावनो जोङो सावरायनाय जादों आरो जोङो हारि हिसाबै थांनानै थानायाव लाइमोननि गोहो, जेरै सिजौआरि गोहो, आध्यात्मिक सानस्रि, माखासे जोंनि समाजारि गियानफ्रा जोङो थाथारनांगोन। मोनसे हारिया जौगानोब्ला लाइमोनफ्रा फारफ्रोमबो बिथिङावनो गोरों जाथारनांगोन। बे बिथिंखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। जेरै जोङो जोंनि बर'फ्रा जेरावबो सेरखाय बेरखाय आलाय सिलाय जानानै दङ आरो बेखौ जोङो बोनथुमनानै हारि हिसाबै मोनसे खौसेथि थि लामाजों जोङो जौगानायनि बिथिङाव फैयोब्ला लाइमोनफ्रा जोङो ओंखारबोथारनांगोन। जिल्ला लेभेलनिफ्राय फैनांगोन, बियाब लेभेलनिफ्राय फैनांगोन, गामि लेभेलनिफ्राय फैनांगोन। जोंनि लाइमोनफ्रा ओंखारनानै हारिखौ फोसाबनायनि मोनसे बिथिङाव, राव धोरोमखौ जौगाहोनायनि बिथिङाव फैनानै खामानि मावनांगोन। जों बे बिथिंखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। जिहेतु दायो गोदान बोसोर बैसागो, जों खुब जोबोद मोजां बाथ्राखौ सोंदों, बेनि थाखाय साबायखर बावनाय थादों। जोङो बेनिखायनो बुंबोबाय थादों, हारि हिसाबै थांनानै थानोब्ला हारिमुवा थाथारनांगोन आरो जोङो मोनथिगौ जे बैसागुआ जोंजों गोथौ सोमोन्दो थानाय आरो बियो बाथौ धोरोमजों गोथौ सोमोन्दो थानाय आरो बे जोङो जोंनि आबै आजौमोना बुंबोबाय थादों बैसागुआनो मोनसे आमाय थुख्लु होननायनि खोथा बुंबोबाय थादों। दा बेनिखायनो जोङो जोंनि लाइमोन बिथांमोना, जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो हारि धोरोमखौ बैसागुखौ जोङो फोजाखांनायनि बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो माखासे सिगां बोसोराव बोसोरसेनि सिगां जोङो नेपालाव थानाय जोंनि मेसे समाजारिफोरखौ जोङो बैसागु मोसानायनि गेजेरजों जे जोंनि हारिखौ फोथांनानै लाखिनो हायो, बे मोनसे बिथिंखौ जोङो नेपालाव बैसागु मोसानाय हाबाफारिखौ लादों। बैसागु बेंगलाव थानाय बर' सुबुंफोरखौ जोङो बैसागु मोसानायनि गेजेरजों हारिखौ जौगाहोनायनि मोनसे हारिमुखौ मोनसे फोजाखांनायनि बिथिङाव लाबोनो हायो, जों बे बिथिंखौ हाबा मावबोबाय थानाय जादों। दा बेनिखायनो जोङो जोंनि गेजेराव जोंनि लाइमोन बिथांमोना जायफोर बिथांमोना माने धोरोमजों सोमोन्दो थाया, हारिजों सोमोन्दो थायो, माखासे खायफा लाइमोनफोर दङ, जेरै जोङो बिथांमोनानो जोंनि गेजेराव एखमबा एखमबा बेले बेजे मोनसे बिथिंखौ जोङो खालामनो नागिरनाय बा जोंनि बिथिङाव सफैनाय जों बेबायदि मोनसे बिथिंखौ मोनदाङो। दा जोंनि समाव नैबे समाव जोङो लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जों खावलायगोन, जिहेथु हारिमुवा हारिनि सिनस्रि, दा बेखौ नोजोर होनानै बिथा खालामनानै जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे ओंखारबोनांगौ आरो जोंनि बैसागु मोसानायाव जोंनि खुगा मेथाइ खननायाव मोसानायाव जाहाथे नैबेहाय जेबो माने सोनाबारिनि मोनसे गोहोम गोग्लैनानै जोंनि अरिजिन जोंनि माने नंगुबै दोरोङारिफ्रा जाहाथे गाज्रि जाया, बेवहाय जेबो खहा जाया, बेखौ नोजोर बोलायनानै जोंनि लाइमोन बिथांमोना आवगायबोनांगौ आरो बैसागुनि जि मोनसे आखुथाय दङ, खुगा मेथाइनि जि मोनसे दोरोङारि आखुथाय दङ, जोङो बेखौ फोथांना लाखिनायाव जों गोसो होनानै जों बयबो खामानि मावनांगोन। सम सम लाइमोन आफादा थुनलाइयारि बादायलायनाय बायदिबो लाबोदों। जोङो मोनसे समाव जों सोंथि सोंनायबो जादोंमोन जे हाथासुनि खुरनायाव बे हाथा जायखौ जोङो ओंखाम खुरनायनि थाखाय जि दंफांनिफ्राय जों बानायनानै लायो खुरनानै, बेखौ जों हाथा होनो। बेयो जोंनि बिराद गेदेर मोनसे सुबुं सम्पद होननानै बुंनांगोन जोङो। बेनि गेजेरजों जों हारिखौ थुनलाइखौ धोरोमारि बिथिंखौ जोङो माने थुनलाइयारि बाख्रियाव खुब मोनसे अबदान होदों, जे बे अबदान दङ। दा बे बिथिङाव जोङो माखासे लाइमोनफोरखौ जोङो सोंदोंमोन जे लाइमोनफ्रा बे हाबा हाथासुनि खुरनायाव जे मोनसे आगजु बाहायो, बे आगजुनि मुंखौ जोङो मा बुंनाय जायो? आं मोनसे बिदिन्थि होदों। दा बेवहाय जोंनि लाइमोनफ्रा सानैसो लाइमोनफ्रा बेखौ फिननो हानाय जायाखैमोन, जों हाथा होननानै जायखौ बुङो। दा बेवहाय जोङो मोनथिनो मोनबाय जे जोंनि लाइमोनफ्रा माने हाबा हाबाखौ जों होबाय थाखायो। जोंनि गामियारिफ्राव हाबा खान्थिफ्रा सोलिबोबाय दङ। दिनै हाबा खान्थिफ्रा सोलिबोबाय थानायनि गेजेरावबो मेगन सिगाङावनो जों हाबाखौ होबोबाय थादों, जोंनि लाइमोनफ्राबो नुबोबाय थादों, नाथाय थाल खालामनाय जायाखै, माने ध्यान होनाय जायाखै। जायखौ जोङो हाथासुनियाव खुंनायाव जों बाहायनाय मोनसे बे आगजु नङाबाथाय जाथारा, बेखौ जोङो नुबोबाय थादोंब्लाबो जोङो सोङोब्ला फिननाय होनो हायाखै। दा बेनिखायनो जों बेफोरखौ नोजोर होनानै जों मा खालामदों, जोंनि लाइमोनफोरखौ जे जोंनि हाबा खान्थियाव जि बाहायजानाय माखासे खान्थिफोर दङ बा आगजुफोर बाहायजायो, बेखौ मोनथिहोनो थाखाय जोङो थुनलाइयारि बादायनाय हाबाफारिखौ जों एखमबा एखमबा लाबोबाय थादों। आरो जोङो जोंनि माखासे दोरोङारि खान्थि बायदि जोंनि हाबा खुंनाय खान्थिफ्रा जिबायदि जानांगौ बेनि सायाव जोङो सेमिनार खुंबोबाय थादों। दुलाराय बाथौ गौथुमा बेनि सायाव जों बिथा खालामनानै जोङो मोनसे आब्रुथिनि गेजेरजों जोङो थांनांगौ। गामि लेभेलनि जिल्ला लेभेल जोङो जाय खान्थिखौ लायोब्ला जोंनि बर'नि मोनसे आखुथाय हाबानि आखुथाया बेरखाङो, बेखौ जोङो बेरखांहोनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुम आरो लाइमोन आफादा बेखौ खामानि मावबाय थानाय जादों। नाजावगोन। ओरैनो आलादायै बेरायनानै दङ।